बर' कसारी अनसायगाव हायुङारि खुंथाय एबा BKWCनि राङारि मददजों गोलाघाट जिल्लानि उरियामघाटआव थानाय धनस्री जिल्ला बर' वेलफेयार एसोसिएशन आरो बड'सा क्लाबनि बानजायनायाव दिनैनिफ्राय रंजाली नगर जयन्तीपुर स्टेडियामाव फुटबल बादायलायनाय एबा BKWC काप फुटबल टुर्नामेन्ट दिनैनिफ्राय जागायदों आरो बे जागायनाय हाबाफारियाव आं गावनो जायगानि सासे बे काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा हिसाबै थानो मोननानै मोजां मोनदों। दिनैनि बेखेवनाय हाबाफारियाव बे आसाम नागालेण्ड बर्डार मेजिस्ट्रेट आसामनि प्रियब्रत हाजरिका मानगोनां बिथाङा बेखेवगिरि महरै बाहागो लादोंमोन आरो धनस्री जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशननि गाहाय नेहाथारि प्रमानन्द लाहन मानगोनां बिथाङा फिरफिला बिरहोगिरि हिसाबै बाहागो लादोंमोन आरो दिनै नुनो मोनदों जे गिबि सानावनो खाथिनि नागा गामिनि जतय आरो अल रालान होननाय फुटबल हानजाया बाहाय बाहागो लाफैदों आरो जायगानि गरखा FC आरो उरियामघाट रेंमा FC बर'फोरनि बेयो बाहागो लादों। आं सानो बेनि गेजेरजों बे ओनसोलाव मोजां फुटबल गेलेनाय बा जोलुर गेलेनाय जों नुनो मोनगोन आरो बेनि गेजेरजों आथिखालाव जितु आसाम आरो नागालेण्डनि सीमा ओनसोल हिसाबै बेवहाय बायदि बिथिंनि सायाव जोंनि गेजेराव गोरोन्थि सानलायनाय बा मोनसे सावरायलायनाया माने बेरखांबाय थायो। बेफोरबो जोंनि मोनसे बेसिकिथि गोसोनि गेजेरजों बेयो जोबलांगोन बा बेयो जोबनायाव बे गेलेहोनायाबो थोजासे मदद होगोन होननानै आं सानो आरो बेनि गेजेरजों जोंनि बर' कसारी काउन्सिलनि जा थांखि जे बर' हारिखौ BTCनि बायजोआव थानाय बर'फोर सेरखा बेरखा थानाय बर'फोरखौ रांखान्थि समाजखान्थि हारिमु गेलेनाय धोरोम बायदि बिथिङाव जों जौगाहोनायनि मोनसे मिजिं दङ आरो बेनिनो मोनसे बियो बिदिन्थि बुंनो हायो। दिनै बर' कसारी काउन्सिला बड'सा क्लाबनि बानजायनाय एबा धनस्री जिल्ला बर' वेलफेयार एसोसिएशननि बानजायनायाव जितु उरियामघाटनि जयन्तीपुर स्टेडियामाव गेलेहोनाय बे फुटबल बादायलायनाया आं मिजिंथियो बेयाव बाहागो लानाय फुटबल गेलेगिरि बिथांमोननि अनगायैबो जोंनि रायजो राजा आरो जोंनि बर' माहारियारि आफादफोर एबसु जाथों बर' थुनलाइ आफाद UBPO बर' अनसाय आफाद आइजो अनसाय आफाद आरो हारिमु आफाद बा गुबुन गुबुन आफादफोराबो जिहेतु मदद हेफाजाब होलायलायदों बिथांमोननि मदद हेफाजाबाबो अराय बेयाव थागोन होननानै आं मिजिंथिबाय।